थांनाय माखासे समाव मैदेर मानसिनि दाङाबाजिया जाबोबाय थादों। नाथाय अब्लाबो बेनि सायाव होबथानायनि बिफानारि गोख्रों राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। जायनि जाउनाव हाग्रा सेरनि गामियाव रायजो जानाय सुबुंफोरा मैदेरनि उदखाराव गोबां जेंनानि मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों। बेबादिनो थांनाय साननैसोनिफ्राय चिरां जिल्ला सिंनि भारत भुटान सिमानि लाइमुथि ओनसोलनि लावपानिसारा आस्राबारि गामियाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामबोदों आरो 1 नं लावपानिसारा गामिनि लुसमहन बसुमतारीनि गासिबो न'खौ सिफायलांनायजों लोगोसे न'नि मुवा बेसादफोरखौ खहा खालामलाङो। गुबुन फारसेथिं हाग्रानि मैदेरनि उदखाराव न'नि मानसिफोरा एसेयावसो रैखा मोनो। दा जेरैथिंबो राहा गैयै जानांनाय न'खरखौ सोरखारा एसेब्लाबो मदद खालामनायखौ हास्थायदों गामिनि रायजोआ। बारि ओमफ्रायहाय जोङो बे सप्ता मोनथामनि सिगां बे न'खराव दानि बे बेयाव जानायनि सप्ताथामनि सिगां बेनिफ्राय जोंनि बे बारियावनो गय माबा थालिर जाफैदों। अब्ला जोंनि हौवाया बेखौ दावराव खालामनानैहाय बेखौ हुदोंमोन। हुनायावनो ओमफ्राय बे जोंनि न' खाथियावनो बे आनि मोना जेने थेने बिनि माबानानै आगान मुखे माबानिफ्राय बासायदों जेनथेन माने थस सेरबाबो होसोयो राव होनोबो हाया। ओमफ्राय आनि मोना मिथियामोन थस सेरनानैहाय हाल्ला खालामबाय। बेयावनो लगे लगे आनि आमाइखौ होसोलांबाय। ओमफ्राय गोरलै फिसामोन सासे दङमोन जेने थेने बिसोर औवा गुदि एरस'नानै जेने थेने जिउ बासायबाय। अब्ला बे समावहाय आंनि फिसालायाजों आंनि हौवाया खारबोनायावहाय दानिया आंनि फिसालाया आंखौ गाबज्रिबा मामा नोङो न' सिंनिफ्राय ओंखारबोदो होनबाय। अब्ला बे फिसालानि राव खोनानायजों लोगोसे आंनि फिसालाखौबो होसोबोबाय जेने थेने। ओमफ्राय बेखौ होसोनानैहाय जेनेबा बे समावनो आंबो न'निफ्राय जेने थेने ओंखारनानै खारबोनो हादों। ओमफ्राय मैदेराथ' बेसे पास सय माबाल' जागोन एसेबांल' गोजान आरो होमबानो माने फैबानो माने आङो एकदम मोनथारसिगौमोन। ओमफ्राय बे जेने थेने होमबा आङो खारनाय समावहाय आरो न' सासे बे खाथिनि सासेया थस सेरना होबाय। अब्ला मैदेरा थाथाबनानैहाय बेखौ नायहाबबाय थाबाय। अब्ला बे समावनो आं खारग'नो हाबाय आरो होमबा जेब्ला आं खारग'नायनि उनावहाय जेब्ला बेखौबो आरो होसोफैबाय खाथि फैबाय नालाय बेबो न'खौ माने गिनानैहाय फासयनानै खारदोंमोन। अब्ला बे खारनायजों लोगोसे बेनिफ्रायहाय बिसोरनि न'खौ सिफायफैबाय। ओमफ्राय बेखौ न'खौ सिफायनायावहाय बिनि हिन्जावा न' सिङाव दंमोन। अब्ला बे समावनो बिनि हिन्जावा न' सिङाव थानायावहाय दाना गोरलै फिसा सासे दङमोन 6 बोसोरनिया। होमबा बे फिसाखौ दाना बिफाया खारनायावहाय ओमफ्राय जेब्ला न' सिङाव मैदेरा सिफायफैबाय अब्ला बे बिफाया आरोबाव गावनि जिउखौनो दान होनानै गावनि फिसा हिन्जावखौहाय बियो न' सिङाव हाबनानै बासायफैदोंमोन। अब्ला बे समाव न'खौ हिन्जावखौ बोख्लायनायनिफ्राय आरो न' खाथिनि सासे बिसोरनि न'खौ सिफायनायखौ नुनानैहाय न' खाथिनि सासे आवाज होबाय थस सेरना होनबाय। होमबा बे समावनो बे मैदेरा आरो बैखौ होसोलांबाय। माने जायनि आवाज खोनायो जायनि थस सेरो बेखौनो होसोलाङो। होमबा बेखौ होसोलांनाय समावसो बे मानसिया बे न' खाथिनि मानसिया बे हिन्जाव फिसाखौ लानानै खारग'नो हाबाय। होमबासो बे न' खाथिनि मानसिया ओरैनो बे बोरमा मोनसे फिसा बे बर'दिनाव गावग्रा बोरमा दङमोन। ओमफ्राय बे बोरमाखौ मोनसे गावना होनायावसो बेयो गिदिंनानैहाय एकदम माबानानै हाग्राथिं खारलांबाय। होमबा बे समाव दैखोनानै खालिबो आंबो थैसारसैमोन खारख'नो हायाखै। बे आनैजों आमाइ बिसोर साथामाथ' एकदम आगान मोनसे होबानो मोनोमोन। जेने थेने औवायाव एरस'नानै एकदम आवाज बन्द' खालामनानै सिरि थाहाबनायाव जेब्ला बे समावहाय आंनि फिसालाया एसे गोजाननिफ्राय आवाज होबाय आंखौ गाबज्रिबाय थाबाय मामा खारबो बिमाखौ माने गिनानैहाय लिंहरबाय थाबाय। होमबा बे आंनि फिसालानि आवाजखौ खोनानानैहाय होमब्ला बियो मैदेरा आंनि फिसालाखौ होसोबाय। होमबा बे आनै आमाया बासायबाय नङाबा आनै आमाया गैखालामोन बिदिनखालिहाय। ओरैबायदि अबस्था जादों। मैदेरा जोंनियाव दानिया खालि 1थासो जादोंमोन हरनि। औ ओमफ्राय बे जोंनियाव बे जाखांनायनि उनाव सप्तासे थानानै आरो सावथाल गामियावबो बेबायदि जादों। बे सावथाल गामियाथ' मानसिया थैखाबाय बुथारखाबाय बेखौहाय। ओमफ्राय बे सावथाल गामि बुथारखांनानै ओमफ्राय नै मैयानि दिनावहाय बिसोरनि न'खरखौ बिदि खालामफैबाय। बिसोरनाथ' साननैयाव माइ मोनलांबाय। ओमफ्राय माइ मोनलांनायाव मैया बिसोरो माने माइखौ गावनि जानांगोन नालाय बेखौ मैदेरखौ जाहोबाय थानोथ' हाया। बिदि होनानै बिसोरो माइखौ आवथायबाय होननानै एसे आन्दोल दोनबाय नालाय माइखौ मोनैखाय न'खौनो सिफायनानै गालांजोब्बाय आरो बिसोरनिखौ। सरकारनिसिम फरेस्टनिसिम मा खावलायनो सानो नोंसोर मैदेरखौ होबथानो थाखाय? दा फरेस्टफ्राबो जोंखौहाय एसे माने होथे हाथा एसे कारेन्टफोर माबाफोर प्रटेक्ट खालामनो जोङो माने ओरैनो बे माने सलार बेटारिजों एसे माने साहस मोननाय बायदि माने बेखौ फैबा एसे नांबा बेयो गाबख'लाबायो नालाय बेथ' जेबो नस्थ' जाया।
माने ओरैनो गाबख'लाबायो नालाय अब्ला जोङो गम मोनो जे मैदेर फैदों होमबा बिदि जिखुनु माने मोनसे आवाज मोननाय बायदि जोङो बे बुस्थुखौ होयोमोन आरो होमब्ला फरेस्टफ्रा अखालि फैनानैहाय बेखौ बसला बोसोनै लांजोबदों आरो जोङो गावनि जिउखौ बासायनो थाखाय गथ' गथाय दङ जों गथ' गथायखौ बासायनो थाखाय दानि बेखौ होना दोनबा मैदेरा फैनानै बेखौ माने एटेक खालामबा दांबा माने एसे आवाज होयो माने होमबा जों गामिनि मानसिफोरा मिथिजोबो जे मैदेर फैदों अब्ला जोङो साबधान जानो थानो हायो आरो होमबा बेफोरखौबो जेनेबा अखालिहाय फरेस्टफ्रा माबानानैहाय खेवनानै बख'जोबनानै लांजोबदो बेखौबो लागायनो मोना होननानैहाय फरेस्टआ होबथानो नांगौआ माने नोंसोरखौ मासो खालामदों औ बिदि बख'नानै लांदों सिगांहाय बस'साला लांजोबदों आरो जों माने बेखौहाय सिलामनो होननानै थारखौ लाना थांजोबदों आरो जों माने ओरैनो एसे माने बे फैबा जेनेबा जों मिथिनाय बादि बे बुस्थुआ थाबा जेनेबा बेखौ माबाबा एसे आवाज होयो नालाय होमबा बेखौ गियो एसे माबानानै आवाज होबा होमब्ला जों गामिनि मानसिफोरा जे मिथिजोबो अब्ला जों एसे साबधान जानानै साइड जानानै थानो हायो होमबा बेखौ जेनेबा बिदि खालामनानै दोनोमोन आरो जोङो नङाबाथ' जोंथ' दाखालि गैखालामोन मानसिया थैजोबखाबायमोन होनना जायो आरो जोङो आसारबारिनियाबो साब्रैसो माने थैनायनि मोखांनिफ्राय जेने थेने इसोरनि अननायजों जों बासायदों बिदि अबस्था आरो मोनायाव मारै जाया मोनायाव खारनानै गबाय खुनुरुखुम बोरायाबो खारबाय फिसाफ्राबो खारबाय मोसौ मानैया मालाया थाबाय न'आलाय न'खौ सिफायलांजोब्बाय न'आ हारसिङैनो आरो मासेयैनो दिनै एंखावरि दाख्लि बै दाबसेल' बुरलुदोंमोन ओमफ्राय बै दाबसेखौबो बुरलुफैबाय ओरै बुदुलाय दिनै गासिबो जोब मारै खारग'नो हाखो नोंसोरलाय गाबख्राव गाबसे खुनुरुखुम खारग'बाय ओरैनिया एसे फैबाय जेबो जायासै ओमफ्राय जेबो जायाखै हम फिसालासो मैया आथिङा द्लाब खारनाया बेखौ गिनानै खारनायानो मासेल'मोन ना मासेल' बे मासेयानो ओमफ्राय राव होबाबो खारबोयोसो होसोबोयोसो थरखि आजां गाजां अर बन्थ' गिदिर गिदिर होना दोननाय जोसारजोब्बाय फिसाफोर बैसाङाव उन्दुनायखौ बेलथायजोब्बाय जोंना कम्बल थम्बल खामजोबनोसैमोन बिसिनाबो फिसाफोर जोमनायाबो न'फोरा बायजोब्बाय मा खहा जाखो खहाया बिदिनो न' खहा जाबाय ओमफ्राय जानाय लोंनायबो एसे खहा जाबाय आयं ओमफ्राय जोंनो एसे अननानै सरखारनि गोदाननि एसे हरनो बाङा सिङा संग्रा खावग्रायानो गैला मा गामि होनो बेखौ लावफानिसारा एक नं लावफानि लावफानि सारा हाग्रायाबो खाथिथार माथो बिनिफ्रायनो फैयोदां मैदेरा ना उन्दुनोनो मोना मोनायावल' डिस्टार्ब ना सानावबो मोनायावल' सामफ्रामबो उन्दुनोनो मोना आजां गाजां सान हाबबाथाय फैबायबो थाफैखायो गावनो लांदांसो फैयो गय बिफां फांथाम गाफायबाय दाख्लैबो फांब्रै बेसे गोबाव जाखो बिदि उदपात खालामफैबाय थानाया बारा गोबाव जायाखैदां ना मास मोनसेयानो जाबायदां फालेफ्राथ' फैबाबो जेबो नङा मालाय बे कुथायाबो थांथाराखै मास मोनसेयानो जाबायदां बियो एंखावरि खालायगासिनो दुब्लियाव माइ गैला नालाय दाना न' हाबलाबायो होमबाबो एखे राहे हाबनाया जोंनाव आजां गाजां मोनजादावबायना हाबदावबाय संख्रि बानलु मोनजादावबाय जेरावबो अबाव दोननानै जानो बिदि न' गोबाय गिजियाव दोनाबा बावनो संसार जानाय बावनो संनांगौ खावनांगौ जानांगौ बावनो दोनबाय गिनाय फैबाय हास्लाबला अबेबा जिनिसा थालांसै दोनस्लाबनो हाला जिगाब बारियाव थुलाबायना दोननाय आंथ' मैयाबो गैया ओंखामानो बाव एसे माइरं दंमोन माखासे थांबाय खारनानै फिसाफ्राबो खारबाय खारबाय आंहाबो मेगना मोजां नङा मोनायावबा दोननायखौ बोरै मिथिखो आरो बेनिखौ फैलायबाय माइरं दोनाखैमोन दाय बे माइरं दोनदोंमोन
नोंथांनि गंगार टिभिया मोजांसो नाङो जेबो खालामनाय नंला दा गंगार टिभि गासिनो दा थांनो नांजोबो